ओमफ्राय ओइ लहा बान्दो सान जसेफ काथलिक चार्च हरिसिंगा नैबे माबानि नङा जाहैबाय मा होनो होजों जोंनि हरिसिंगा नङा बियो नैबे माबानि जयसिदिनि हरिसिंगा दे नैबे गिर्जाया जोंनिमोन सिगाङावहाय ओमफ्राय दा आं बेयाव मानो फैदों नोंथांमोननि सिगाङावहाय आं खोन्थानो थांगासिनो माने बेवहाय आंहा सासे आब' थैनाय दं माने जों काथलिक नालाय दा बेवहाय आब'खौ फबनाय दङ दा बेवहाय आङो माने आब'नि थाखाय एसे माबा बिबार बावनानै केन्डेल ममबाथि सावनानै थांनो होननानै फैदों आरोना जोंनि केथलिक माबायावहाय नियमाव बेफोरबायदि दङ नालाय बा बिथां माने आब' थैनायनि थाखाय बा मानसि थैनायनि थाखाय मा होनगोन बिबार बावो बा बिथांनि थाखाय जिउनि थाखाय माने प्रार्थना खालामना होयो आरोना दा बिनि थाखाय आङो बेवहाय थांनाय माने बे नभेम्बर मासनि 2 तारिखआवमोन नालाय गोथैफोरनिया फरबा ओमफ्राय दा बेयाव आं फैनो हायाखै गामियावबो प्रग्राम दंमोन नालाय दा बिनि थाखाय आं फैनो हायाखै आरोना दा ओमफ्राय नैबेवहाय आङो बिबारबो लानोसै बारसे नै जोंहा पार्टनारबो दंफाखायो आंजों लोगोआव औ दा बिदिबा जों थांनि आब'नि खबरस्थानखौ मा नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माने आङो बेवहाय गैयाब्लाबो 1999 बे सनावनो थांदों आरोना जोंहा बेनिफ्राय खारलांदों ओमफ्राय दायोथ' 2024 नालाय 2024 ब्ला गैयाब्लाबो आं 25 बोसोर जाबाय आरोना ओमफ्राय जोङो आब'आ थैनाया माने जों उन्दैयावनो थैदोंमोन दै 1999 बेफोरबायदि सनावनो थैदों आरो जोंनि आब'आ माने एसे बिराद गिदिर बेमार जानानै थैदों बे बेमारानो जाहैबाय माने उदैया देरनानै माने दै हाबजोबदों आरोना थिंख्लि माने उदै गेन्द्रि जानानै थैदों आरोना आंनि आबौआ माने बेखौ मा होनगोन दायना अरदों अजाना दायनाफोर रायदों बिदि होननानै बुंदों आरोना ओमफ्राय दा बेखायनो माने आङो बिराद गोबाव जाबाय फैफेराखै बिनिफ्राय खारलांनायनिफ्राय आङो दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोखि लोगोफोर दा बेखायनो आं आब'नो बिबार बारसे आरो बेजों लोगोसे केन्डेल सावनानै थांनो होननानै फैदों आरोना नभेम्बरनि माबायाव 2 तारिखआव जोंना माबायो नालाय फोथारो नालाय बेखायनो नायनानै थांसै होननानै फैदों आरोना उननि समाव मा जायो नायनोसै दा बेनो आरोना नै खबरस्थाना बेयावनो फैदों आङो जोंनि आब'निया बबेथाय आदसा जों आब'निया बेनो आरोना नैबे जोंहा फिसाजो नैबे आलबिसनि नैबेनो आरोना जोंहानि आब' रसिला नार्जारिया सुबुंनो माखौ लाना देरगादों बिबारनि समान जिउखौ लानानै बे संसाराव सुबुंनो माखौ लाना देरगादों बिबारनि समान जिउखौ लानानै बे संसाराव सुबुंनो मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि बिसोरा फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ मानसिनि जिउआ
दै बादि बबे समाव बुथिं जागोन सिरिलांगोन मिथिस'आ फैदो नों जिसुनियाव गुरै जानानै मोनगोन नोङो गोथांनि जिउ फैदो नों जिसुनियाव गुरै जानानै मोनगोन नोङो गोथांनि जिउ ओइ सुबुंनो संसारनि धोन दौलत रां रुफाखौ लानानै देरगादों नामा नोङो संसारनि धोन दौलत रां रुफाखौ लानानै देरगा जादों नामा नोङो नाथाय जिउआ नोंनि अरायनि नङा बुहुमाव नाथाय जिउआ नोंनि अरायनि नङा बुहुमाव फावमुवारि नोंनि जिउआ दान्दिसेल' बुहुमाव थांफिनलांगोन इसोरनियाव फावमुवारि नोंनि जिउआ दान्दिसेल' बुहुमाव थांफिनलांगोन इसोरनियाव ओइ सुबुंनो माखौ लाना देरगागोन बिबारनि समान जिउखौ लानानै बे संसाराव ओइ सुबुंनो बे माने गोथैसालियावहाय माने गोथै फबनायाव जोंहा आब'आनो फार्स्टमोन होननानै जोंहा नै गामिनि माने गागिफ्रा खोन्थादों आरोना गोदोनि औ जोंहा आब'आनो अपेनिंमोन आरो ने औ दा बियो माने गामिनि नामा जाहैबाय हरिसिंगा ना हरिसिंगा सलायखाथि ओमफ्राय जोंनि होजोंनि हरिसिंगा नङा दे बियो नैबे औ माने जयसिटि एरिया गोलैयो आरोना सलायखाथियावहाय औ औ थौ बिदिब्ला थांजिनि जोंहा आब' रसिलाखौ लोगो मोनफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आङो दिनै आङो गैयाब्लाबो 25 बोसोरनि उनाव आंनि आब' रसिलाखौहाय नोंथांमोना दहाय आं खोन्थालांखाबाय मा जानानै थैनायमोन माने उदै बेलदांदां जानानै इदिफोरबायदि माने दायना रायनानै बेफोरबायदि उदैयावहाय दै गोजा उदै एकदम थिंख्लि ना मा होनो बेफोरबायदि जानानै आंनि आबौआ थैदों बिनि थाखायनो दा बेवहाय जोंहा बिनिफ्राय 1999आवहाय खारलांदों होजों दिखियाजुलियाव दा बेवहाय आबौआ थालांनाय जादों दा बेखायनो आङो माने नायनो फैदों आरो लोगोफोर दा आबौनि थाखाय आङो धुप बायदिसिना सावनो फैबाय ओमफ्राय माने बोसोरै सावखायोना बेखौहाय माने बे गामिनि रायजो राजा गिर्जानि मण्डलिनि रायजो राजाया प्रत्येक माने बोसोराव खेबनै जायोना औ माने मेन माबाया नभेम्बरनि माबायाव 2 थारिखआव जायो जोंना गोथैफोरनि फरब माने गोथैफोरनि थाखाय बिसना होयो इसोरनियाव जेन बिसोरो सोरगो रायजोआव मोनहैनायफोरबायदि आरोखि बिदि आरो लोगोफोर दा बर'दिनावबो सावबावगोनसै औ बर'दिनाव औ औ
बयबो सावना औ माने आरो फैबाय थानाय उननि समावहाय आं माने जोंहा बेखौहाय आब'नि नामावहाय हाखौ लांनानै बिनि आब'नि हाखौ लांनानै होजोंहाय गामियाव माने लांसिगोन आरोना एसे माने खालमासिहालागै दा बिनि थाखायनो बेयाव माने फाक्का बायदिसिना माबानो हाथ'वाखै ओमफ्राय उननि समाव लानानै थांगोन जोंहा आब'खौ बिनिफ्राय ओमफ्राय होजों गामियावहाय जोंहाबो खबरस्थान दंखायो नालाय दा ओमफ्राय बे गामियाव लांनानै दोनहैसिगोन आरो नियम बायदि माने मानसिनि गोथै बा हारा बायदिसिना बेथ' दा जेबो गैखाया जास्ट हाल'सो दं नालाय दा बे हाखौ लानानै थांगोन आरो जोंहा गामियावहाय उनाव नेक्स्ट बोसोरहालागै जानोबो हागौ अब्ला लोगोफोर आङो दिनैहाय बे गामियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों दासिमबो माने आंनि आब'खौ जोंहा नायफैयाब्लाबो बे गामि हरिसिंगा सलायखाथि बे गामिनि केथलिक चार्चनि रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो जों फैनो हायाब्लाबो बिथांमोना बोसोरै आंनि आब'नि थाखाय प्रार्थना खालामो आंनि आब'नि थाखाय बिस'ना होयो दा बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हरिसिंगा गामिखौहाय रोजा रोजा साबायखर खोन्थाखाबाय थांनाय समाव माने हरिसिंगाया होजोंनि हरिसिंगा नङा नैबे सलायखाथि जयसिटि एरियानि हरिसिंगा गामि आरोखि स' लोगोफोर आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय